बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा? गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा? बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा? गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा? आं माथो खोनाना मोना, आं माथो खोनाना मोना, आं माथो खोनाना मोना। नोंथांमोन बे गाननि पइन्टआनो जाहैबाय लास्टआवसो पइन्ट दं दे, लास्टआवसो बिनि पइन्टआ एकदम बेरखांगोन आरोखि नोंथांमोन। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ खिन्थुसो बयखौ बरायहरबाय। दा नोंथांमोन दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट आरो दुखु गोनांबो जानो हागौ आरोखि नोंथांमोन। जे नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिमल' नाय। जे आंनि गाराङा एसे बोरैबा खोनानो हागौ, जे आं गगा मोनदों नोंथांमोन। दा गुबै बाथ्रायाव फैदो नोंथांमोन। दा नैबे दोंसे मेथाइ जे नोंथांमोना ससे जे खोनाखांखाबाय, जे बे मेथाइखौ जे मेथाइनि सुजुगिरि रोजाबगिरि बिथाङानो जाहैबाय रजनि बसुमतारी। दा बिथांनि बे मेथाइआ बुरलुंबुथुर नङा होमबा, बुरलुंबुथुर। दा बे मेथाइखौ आं खोनासंदोंमोन आरोखि नोंथांमोन। दा बे मेथाइखौ आं खोनासंनायनि उनावहाय दा आं रन्जन दैमारि सारनि जिउ जारिमिनखौ गोसोखांदों आरोखि नोंथांमोन। दा बुंनो थाङोब्ला बे मेथाइनि गेजेरजों जों रन्जन दैमारि सारनि जिउ जारिमिनखौ रुजुनो हायो। 100% जों रुजुनो हायो। नोंथांमोन बे गाननि पइन्टआनो जाहैबाय लास्टआवसो पइन्ट दं दे, लास्टआवसो बिनि पइन्टआ एकदम बेरखांगोन आरोखि नोंथांमोन। नोंथांमोनाल' जोबजासिम खोनासं आरोखि, लास्टआव बिनि पइन्टखौ खोनागोन आरोखि। बे गाननि मिनिङा माब्रैहाय जे रन्जन दैमारि सारजों जे गोरोबनाय, रन्जन दैमारि सारजों जे बोरै बेखौ जे रुजुनानै रन्जन दैमारिनि जिउ जारिमिनजों जे गोरोबनाय बे फिलिंखौहाय जे नोंथांमोनाव मोननो हागोन आरोखि। जे लास्ट पइन्टसिम जे नोंथांमोना बे गानखौ खोनासंलाङोबा आरोखि। जोबोद गोजाम बर' मेथाइ आरोखि, जे गोदो गोदाय बेखौहाय जे रजनि बसुमतारीया लिरनानै गालांदों बा बेखौ रोजाबदोंमोन। दा बे मेथाइफोरखौ जों फारि फारि बुरखांनानै दोननांगोन आरोखि, जे जोंनि बर' हारियावहाय। दा नोंथांमोननि सिगाङाव आं हाजासे जे गोजाम मेथाइफोरखौहाय आं लाबोसिगोन आरोखि, लाबोबाय थासिगोन। नोंथांमोनाहाय नैबे मेथाइखौहाय जे खोनासंग्रोनानै बुजिदोल' आरोखि। दा नोंथांमोना बे बर'नि मेथाइखौहाय, गोजाम बर' मेथाइखौहाय नायलांग्रोदो आरोखि। बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा? गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा? बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा? गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा? आं माथो खोनाना मोना, आं माथो खोनाना मोना, आं माथो खोनाना मोना। बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा? गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा? गोहो गोनां सोर सेंग्राया हाग्रा दानस्रांदोंमोन नोंनि बे निजोम सेराव। गोहो गोनां सोर सेंग्राया हाग्रा दानस्रांदोंमोन नोंनि बे निजोम सेराव। नों मानो फोरमायलाङा, नों मानो फोरमाय
फोरमायलाङा नों मानो फोरमायलाङा नों मानो फोरमायलाङा बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदों नामा गोदोनि जारिमिनखौ नों खिन्थालांदों नामा महर गोसा सोर सिखोलाया माइरं सुफैदोंमोन नोंनि बे गाथोनाव महर गोसा सोर सिखोलाया माइरं सुफैदोंमोन नोंनि बे गाथोनाव गोसोआव दंना गैया गोसोआव दंना गैया गोसोआव दंना गैया गोसोआव दंना गैया बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदोबोला बुरलुंबुथुर सैथोआ दिनै नोंनि बिखाजों बोहैलांदोबोला खिन्थालांदो नों बुरलुंबुथुर फोरमायलांदो नों बुरलुंबुथुर खिन्थालांदो नों बुरलुंबुथुर फोरमायलांदो नों बुरलुंबुथुर हादोरनि गुदि माहारिखौ बर' हारिखौ बर' हारिखौ बर' हारिखौ बर' हारिखौ बर' हारिखौ